बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां। आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट बक्सिं चेम्पियनशिपआव बर'फोरनि गेजेराव 4 फरायसाफ्रा बक्सिं गेलेहैनो थाखाय थांगोन। नंगौ, आथिखालाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआर ओनसोला गोबां गोजौ फारसे जौगालांनो हाबाय। जोंनि बर' फिसाफ्रा गोबां गुबुन गुबुन बिथिङावनो जौगालांगासिनो दं, जेरै गेलेनाय, मोसानाय, रोजाबनाय, लिरनाय, फरायनाय बायदि सोलोंथाइ बिथिङाव जौगानानै बर' हारिया गोजौ फारसे दिखांलांगासिनो दं। सान्तिपुर बक्सिं क्लाबनिफ्राय फैगौ 16 अक्ट'आव आसाम इन्टार बक्सिं क्लाब चेम्पियनशिप गेलेहैनो थाखाय बर'फोरनि गेजेराव 3 हिन्जावसा आरो 1 हौवासाफ्रा थांगोन। आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट बक्सिं चेम्पियनशिप गेलेहैनो नागिरनाय हिन्जावसाफोरनि मुङानो जाबाय फारियै जिरि नार्जारी, अनजुलि बसुमतारी आरो प्रितिका मुसाहारी आरो हौवासानि मुङा बुहुमसोरां नार्जारी। थारैनो बर' हारिनि गेजेराव आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट बक्सिं चेम्पियनशिप गेलेहैनो थांनो हानाया बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव बाथ्रा। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।